Hello, good morning, खुलुमबाय आंनि YouTube चेनेल नायगिरि गासै आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाथाबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंनि खबरखौथ' नोंथांमोनहा मिथिखादों जानांगौ। आं दासान्दि नोंथांमोननि सिगाङाव ब्लग्सबो लाबोबाय थानो हायाखै सानफ्रामबो। ओमफ्राय आंना दासान्दि देहाया मोजां नङा आरोखि ना, ओंखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव ब्लग्स लाबोआखै। ओमफ्राय सानब्रैसो जाबाय आं लोमजानाया, ओजोंहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनायनिफ्राय आङो लोमजानानै दं आरोखि ना। ओमफ्राय नै दा थेवबो दिनै हायाबाबो नोंथांमोननो आङो दसेबाबो ब्लग्स लानानै फैनि होननानै, मानोना नोंथांमोनहाबो आंखौ आसा खालामनानै थाबाय थागोन मानो ब्लग्स लाबोआखै बेबायदि सानदों जानांगौ ना। ओंखायनो आङो दिनै बे ब्लग्सखौहाय बेनि थाखायनो लाबोदों जे नोंथांमोनहा गासिबो जेब्लायबो माने मोजाङैनो थाबाय थाथों। ओमफ्राय आङो दासान्दि लोमजानानै दं बेखौ खोन्थानोनो आं नोंथांमोननो दिनैहाय दसे सम बे ब्लग्सखौ लानानै फैदों। थ' नोंथांमोनहा जेरै आंखौ सापर्ट होगासिनो दं बेबायदिनो आंखौ जेब्लायबो सापर्ट होलांगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय। ओमफ्राय दिनैनि ब्लगा बेनो आरोखि ना, आंनि देहाया मोजां नङा, माने गोबाव सम आङो ट्रिटमेन्ट लायैनि खारनाव बेबायदि जादों आरोखि ना। आंना बोराया हारसिं थोरसि सुनानै गान खनगासिनो दं, नोंथांमोननो देखायनि र' सिरि सिरि थांनानै। मा थोरसि सुनाया गान खनै खनै थोरसि सुलायलायनाय बिलाय खोनाहैयाखै नंदों आंखौ। आंना बोराया नै मा थोरसि मानजिनाया गान खनै खनै माबा गोसोखांखो ना गावखौ थोरसि सुलांनाय एसे टेनसन जाखोथाय, जा गान खननानै थोरसि मानजिगासिनो दंमोन। मेचिनाबो गाज्रि जादोंलै जोंना। ओमफ्राय मेचिनखौ खबर लाबोखायासै, बावबोलायबाय ब्रा बेयो खुरिया मासि बावोथाय एथ' बावग्रा। आंहा जि सुनांगौमोन, मेचिना माला जाबावनांगौ जाखो। नैबे दाउआ बेमार जाखो ना माखोलै, माथो खेंगुर गोसोमसोम नैबे बिमा गाहायाबोयो दैहां दैहां जाजोब्बाय थैबाथाय बाजोबगोन आं खिथिखि गारां। सुबाय थादोलै नोङो। फिसालायाथ' हनै बिराद खुसि गेलेगासिनो दङ। आलासिफ्राबो दाबो सफैयाना, आलासि जाग्रा नङा बिसोरो खुरियाफ्रा। इस इस गेलेगासिनो आंना फिसालाया। दा थाबायलाय बाबा बैथिं। दा मा होनो मोजां नङाबाबो मोजां दं होननानै नोंथांमोननि सिगाङावथ' आं बुंखायो नालाय, बेनोसै आरोखि दा। लोमजागासिनो दं आङो, नोंथांमोनहा आंनि सेहेराखौ नायनानै बा आंनि मोखांखौ नायनानै मिथिखादों जानांगौ। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङावबो आङो ब्लग्स लानानै फैनो हायाखै। मानि थाखाय माने बे लोमजानायनि थाखायनो आरोखि, ट्रिटमेन्ट थाङैयाबो बिराद गोबाव जाबायना। ओमफ्राय फारसेथिं मेडिसिनाबो दासान्दि गद गैया बेबायदि जानानै दं आरोखि ना। ओंखायनो आङो देहाया एकदमबारे दुरबल लोरबां जाथारबाय आरोखि। आं प्रेक्टिसबो खालामनो हायाखै। बिराद आसा खालामदोंमोन आङो एबारहाय मा होनो एबारनि नेसनेल सेलेक्सनखौ आङो होथारगोन जेरैखि जाया होननानै। बेनि थाखायनो आं दाख्लै उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो थांनानै बोरला सोरला बानायनानै लानानै फैबाय आरोखि। ओमफ्राय दा आंना ट्रिटमेन्टआ कन्टिनिउ जायाबाथाय आङो बिदिनो लोमजायो होननानै नोंथांमोनहाथ' मिथिखायो, आं नोंथांमोननो सिगांनिफ्रायनो खोन्थाबोगासिनो दंखायो। ओमफ्राय दा नै गेमाथ' सेलेक्सना 18 थारिखनिफ्रायनो स्टार्ट जासिगोन आरोखि क'क्राझार सायावनो। ओंखायनो बिराद दुखु जाबाय आङो जेरैखि जाया सेलेक्सनखौ होथारनो होननानै दासिमबो आङो एसे एसेबाबो नाजागासिनो दङ। खिन्थु आंना मेडिसिन ओमफ्राय बे ट्रिटमेन्टआ गद जायैनि थाखायनो
आङो एकदमबारे दुरबल जाथारबाय आरोखि दा मोनथिला आरोखि मा होनो इसोरा मा खालामगोन इसोरनिथ' गोरोन्थि गैया जेबो मानो होनबा ट्रिटमेन्ट लायैनि थाखाय बेबायदि जाबाय आरोखि ना ट्रिटमेन्टआव थाङैनि थाखाय आङो थांनाय 2022नि माबायावनो बैसागुआवनो थांदोंमोन आरोखि ओमफ्राय आंनि थांफिननांगौआ एप्रिलमोन ना आगै थांनाय दिल्लीयाव थांनाया एप्रिलाव थांनानै नै ओमफ्राय एप्रिल मे जुन मासावनो आङो थांफिननांगौमोन आरो आं एप्रिलाव थांदों ओमफ्राय एप्रिलनिफ्राय फैनानै जुन मासावनो आं थांफिनबावनांगौमोन आरो ओमफ्राय दा जुननिफ्राय नै सानादो एप्रिलनिफ्राय आङो दिनैसिम बेसे गोबाव जाखो ओमफ्राय एप्रिल मे जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मा होनोमोनलाय 10 मास फुरा जाबाय ओमफ्राय 11 मासाव हाबगासिनो दं आरोखि ना ओमफ्राय दा बेनि खारनावनो आंनि देहाया दुरबल ओमफ्राय जोंनि माखासे माबाफोरजोंबो बिटिआरनि दैदेनगिरिफोरजोंबो गोबां लोगो हमनानै रायज्लायनो नाजाबाय खिन्थु रायज्लायबायबो आरोखि थांनाय आगष्टनि 10 तारिख जोंनि कारिगावआवहाय दैमालुआव मोनसे बाथौनि माबा मिटिं जादोंमोन बेयावनो फैनायाव प्रमद सारजों रायज्लायदोंमोन ओमफ्राय प्रमद सारा होनबाय आङो खबर हरगोन दे सिन्था खालामनाङा बेबायदि होनदोंमोन आरोखि दा बे खोथाखौ लानानै जोङो दिनैसिमबो सारखौहाय आसा खालामनानै दंगासिनो दं आरोखि हरगोन होननानै ओमफ्राय नैबे फुरा सप्तायावबो जोङो बे प्रमद सारखौ थांनाय सप्तायावबो दा सप्तायावबो फुरा प्रमद सारखौहाय लोगो हमनो सेस्था खालामगासिनो दं थांगासिनो दङ जेनेबा 10थासोआव ओंखारलांनानै 7था 8थाबासो आंनि हासबेन्डआ न'आव लोगो फैफिनो बेबायदि मैयाथ' जोङो सानसे ओंखामखौनो मोनजायाखै मानो होनबा आंथ' ओंखामखौ हारसिं संनानै जानो हाया नोंथांमोनहा मिथिखायो ओमफ्राय आंनि हासबेन्डआबो संनानै गालांनो हास्लाबलाङाखै मैयाहाय एसे लेट जादों सिखारनाया माने सिखारनाया लेट जायाखैमोन आरो गेसआ जोबनानै होदों थ' जों मैया सानसे ओंखामखौनो मोनजायासै आरो माने हासबेन्डआ गैया नालाय ओंखाम संनानै गालांनो हायाखै थ' बिमा फिसा जों ओंखाम रसा नांनानै थाबाय फारसेथिं आंबो लोमजाखादों फारसेथिं आंनि हासबेन्डआबो सानसे ओंखाम जायालासिनो मैया सेक्रेटारि अफिसाव माने सान हाबनानैबाबो बेसेबांबा गोबाव नेबाय थाबावदों आरोखि आंनि हासबेन्डआ ओमफ्राय नाथाय मा खालामनो मा होनोमोनलाय फैगोन होननायखाय नेबाय थादोंमोन आरोखि ओमफ्राय EMखौबो नेबाय थादोंमोन EMआबो खोथा होबाय 26 जानुवारियावनो फै होननानै बुंदोंमोन आरोखि ओमफ्राय दा 26 जानुवारिनिफ्राय दिनैसिमबो कन्टिनिउ थांगासिनो दं आरोखि ओमफ्राय दा बेखौनो आसा खालामगासिनो दङ जाहाथे आङो ट्रिटमेन्टआव थांनो मोनो आरोखि ना ओमफ्राय आंनि ट्रिटमेन्टआथ' खम समावनो जाया आरोखि ना आंनि ट्रिटमेन्टआ माने जोंनि आसामावबो गैया आङो दिल्ली एम्सआवसो ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दं आरोखि ना ओमफ्राय सिगांनिफ्रायनो 2017निफ्रायनो आं दिल्ली एम्सआवहायनो ट्रिटमेन्ट लागासिनो दं आरोखि ओमफ्राय दासान्दि देहाया बिराद गाज्रि ओमफ्राय गेमाबो फैगासिनो दं आं बिराद गोसोथारमोन गेमखौ गेलेनो ओमफ्राय दा गेमखौ गेलेहैनो हागोन ना हाया बेखौ मिथिला ओमफ्राय गावनायाबो बिराद गाज्रि जाथारदों आरो गावनोनो हायाखै बिदि जादों नों एनार्जि गैयाबाथ' गावनो हायाना लोगोफोर एकदमबारे जेनेबा एनार्जिनि थाखायबो एकदमबारे गोनांथार जोंना ओमफ्राय फारसेथिं माने मेगनाबो आंना प्रब्लेम होगासिनो दङ माने जेबो नुहुरा एर'खौनो नुहुरा बेबायदि जागासिनो दं आरोखि 50 मिटाराव जेबो एर'खौ नुहुरा थेवबो आङो सेस्था खालामदों ओमफ्राय नोंथांमोनहा मा सानो ओमफ्राय आङो जायाबाबो सिलेक्सनखौ होनांगौना होनाङा जेनेबा आङो सिलेक्सन ट्रायलखौ होनांगोन ना होनाङा नोंथांमोनहा कमेन्ट्सआव अननानै खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा आंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै दा नै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोजां कमेन्ट माबाबो लाबोनो हायाखै आरोखि मा होनोमोनलाय कन्टेन्ट्सबो लाबोनो हायाखै बा मोजां ब्लग्सबो लाबोनो हायाखै थ' नोंथांमोनहा अननानै जाय बिथांमोनहा आंखौ दिनैसिमबो जेनेबा सापर्ट होगासिनो बे बिथांमोनहा आंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै आं आसा खालामना थाबाय ओमफ्राय उनसिमावबो जेनेबा नोंथांमोनहानो आंखौ सापर्ट होलांगोन बा आंखौ हेफाजाब होलांगोन होननानै आङो मिजिंथिनानै थाबाय आरोखि ना थ' नै आङो दा दसे प्रेक्टिस खालामदों आरो हायाबाबो दसे प्रेक्टिस खालामदों ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि फेसखौ नायनानै मिथिखादों जानांगौ आं बिराद दुरबल जागासिनो दं दासान्दि बिराद
माबाथार आरोखि दाख्लैनिफ्रायनो सानब्रै जाबाय आं लोमजानायखौ लानानै आङो एसे प्रेक्टिस खालामगासिनो दं आरोखि ना आं सानसेबो रेस्ट लायाखै जाहाथे आङो गेलेनो हाथों बेबायदि साननानैनो आरोखि ना एसेसो गेलेयोबा माबा मोनसे आंनि लाइफआव सोलायनाय फैगोनदां बेफोरबायदि साननानैनो आङो माने आं प्रेक्टिसखौ हायाबाबो बन्द' खालामाखै आरोखि थ' नोंथांमोनहा आङो सेलेक्सनखौ होनांगौना होनाङा अननानै कमेन्टआव खोन्थाहर कमेन्ट होनानै आंखौ थुलुंगा हरनो दाबाव ओमफ्राय थ' नै आं दसे प्रेक्टिस खालामफिनसै लोगोफोर थ' दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामनो सानाखै ओमफ्राय बेयावनो दोनथ'नोसै आङो थ' थेंक इउ आंखौ जेब्लायबो सापर्ट होनायनि थाखाय आरो जेब्लायबो सापर्ट होलांगोन होननानै आङो आसा खालामनानै थाबाय स' बाय बाय लाभ इउ अल